हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै गोबाव दिननि उनाव आङो भिडिअ होलायनोसै इउटिउबाव सिगाङाव आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोना लाबाय बयखौबो आङो आंनि देहानि प्रब्लेमनि थाखाय होनो हायाखैमोन आरोना दिनै आङो फैदों बारियाव ओमफ्राय मोननैसो ओरैनो देखायनोसै लोगोफोर जोंना ड्रेगन बागानाव बिबार बारनानै दङ आरो हाग्रा जाजोब्बाय दैज्लां बोथोर नालाय अखा हाबाय थानायजों साफाबो खालामनो हाया ओमफ्राय नै हाग्रा जाजोबथारबाय बिबार बारदों थिग गोबाव जाबायमोन आं बारियावनो फैनो मोनाखै मास मोनथाम जाबाय दिनैसो फार्स्ट फिसासो गारलायना फैबाय आङो बानलु बिफांफोरबो दंमोन फिथाइयानो गैला खोमा फिथाइ खानांगौमोनहाय थाइनैसो फिथाइ खानानै लांफानांगोन नैफोरो मैया बारनायमोन आरो बेफोर आरो इयो दिनै हराव बारनाय फिसा जालांबाय सान्दुं ओंखारबाय नालाय फिथाइफोरखौबो दाउफोरानो जालांजोबो बानलु थाइनैसो खागोन ओमफ्राय थांफिननोसै न'आव आंना हाग्रायाबो जौजोब्बाय माथो ओरैनो बोरमानि गांसो मोसौनि गांसो गोलाव गोलावथार जाजोब्बाय सान्दुं गोसाथार दिनै बारियानो हाग्रा जाजोब्बाय बेवारस बालायलांगोन बे इमान हाग्रा जेव जेव नारेंबो थाइदोंमोन थाइदोंना थायाखैथाय बिफाङानो गोमो जालांजोब्बाय नारेंआबो नै फिथाइया देरबायमोन दानो आंथ' जानोबो हाला फिथाइयालाय मोनहांबायमोन गांसो माखा लावजोब्बायहाय आंना बानलु थाइनैसो खानोसै आङो इयाव बानलुआनो बारा गैया माथो इयावसो दंमोनहाय इयाव फै आजाव बिलाइयाव थायना दङ गिदिर गिदिर न'आव थाइनैसोल' जानो लांसै आङो बारा गोबाव खालामला दा फिसा जागाबा दिगदार जागोन ना बानलुआनो फानलायलायनो हानाय एसेबां थायो दैज्लाङाव बानलु बिफांफोरा बिदिनो जायोना थोसिगोन जाबाय नै इखिनिखौल' खानोसै आं दिनैनि थाखाय इखिनिया थोसिगोन थ' थांसै प्लास्टिकबो गैला
सान्दुंआ फैफिनलायबाय नै फाथिखौसो खानांगौमोन थांथ'नोसै बारिनिफ्राय बारियानो एकदम फाथो बिफांफोरा नै फाथोआ बिदि जाव जाव जाजोब्बाय हाग्रा बारिसो नुजोब्बाय आयौ माइयाबो फिथाइ थायलाय लांबाय माथो बेनो न'आव मोनफैबाय आरो ओमफ्राय दा संनाय खावनायनिसो नांलायनोसै थालिर मैखुन भाजि थालिर मैखुन एवहांदो ओमफ्राय नाबो मानसि लाखिदोंमोन नालाय नाखौबो एवनोसै ना एसे लाखिदों ना फिसा फिसा स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो दिनै एसेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन